ओम सद्गुरु गिबियावनो ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों दिनै साफ्रोमबो नायगिरिनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दा बे समाव जोङो मोननो हादों जोंनि गेजेराव सासे गेदेमा सावरायगिरि सान्थौगिरि आरो सासे शास्त्रबिद बिथाङानो जाहैबाय उदालगुरि खैरेगुरिनिनो दरंसिं नार्जारी। गिबियाव नोंथांखौ जोंनि बे ब्रह्म गियान चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंबो खुलुमबाय नोंसिनि बे ब्रह्म गियान चेनेलसिम साबायखर बावनाय जाबाय। दा बे आयदायाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथांनिफ्राय माखासे गोबां खोथा जोंहा मिथिनो गोनां दङ। बिथाङा 2005 मायथाइयाव इसोर होननाय गांसे बिजाब दिरुनदों। बे इसोर होननाय बिजाबाव जोङो नुनो मोनदों इसोरखौ लानानै गोबां सोंनाय फिननाय बिथाङा सोंनाय गेबें सोंनाय आरो बे सोंनायनि फिननायखौ जोबोर गेबेङैनो बिथाङा होनो हादों। आरो बे बिथिङाव इसोरखौ जे जोङो थांनानै थानाय जिउआव थारैनो मोनमारो बे बिजाबनि गेजेरजों गेबेङैनो बेरखांदों। बेखायनो जोङो बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम बे आयदाखौ जों लानानै फैदों। थारैनो जोङो इसोरखौ मानो सिबिनांगौ बिथांनि सायाव आङो बे समाव सोंथि दैखांदों। मानसि महर जानानै जिब जुनार बादि जायोबा जोङो जिब जुनारनि फालावनो थाहैगोन। जेरै मानसिखौ जिब श्रेष्ठ होननानै सोरजिदों आरो जोंबो साननानै मोनो मानसियानो जिब श्रेष्ठ। मानोना गियानाव बांसिन मानसि माहारिया। बे मानसि माहारिया संसारनि मोजांनि थाखाय जोङो इसोरनि बिथोन बादि खामानि मावलाङाब्ला जों जिब श्रेष्ठ मुं लानायनि जेबो मुलाम्फा गैया। ओंखायनो जोङो इसोरखौ सिबिनांगौ। आङो गुबुन मोनसे सोंथियाव फैनो सानदों दायो। इसोरा दंमारोना? दंमारोब्ला जों बेखौ मानो नुवा? आच्छा, इसोराथ' दं होननानै बुंनांगोन। दंखायो इसोरा। जों मोजां आत्मिक भाबै बिजिरनानै नायबा इसोरखौ दं होननानै फोथायथारनो गोनां। दा बेखौ उदाहरन हिसाबै मिथिनो लुबैयोब्ला जेरै जों सानाय सुनाय गांनाय उखैनाय सुहाबनाय दुंहाबनाय जोंनाव दं, नाथाय जों बेफोरखौ नुनो मोना। फारसेथिं जेरै गाइखेर दंलायो, गाइखेराव माखासे दै लगायबा दैखौ नुवा। सोङोबा गाइखेरखौ नुदों होनो। नाथाय बे गाइखेराव दैया अट'मेटिक लगायजानाय, नाथाय जों बे गाइखेरखौ नुयो दैखौ नुवा। जेरै संख्रिखौबो लाबोजायो, संख्रिखौ नुयो गोबाबखौ नुवा। आरो सिनिखौबो लाबोजायो, सिनिखौ नुयो गोदैखौ नुवा। थिग बेबादिनो इसोराबो जोंनि मिथिंगायाव जेसेबां मुवा जिराद दं बेयाव साग्लोबसारनानै बुंसारनानै दंजोबो। नाथाय जेरै गोबाबखौ नुवाखै गोदैखौ नुवाखै बेबादिनो जों इसोरखौबो नुवाखै। बिदिब्ला इसोरा दंमारो? दङ, थारैनो दं। जेरै जों गोबाबखौ दं होननानै बुंनो हायो, गोदैखौ दं होननानै बुंनो हायो, बिदिनो इसोरखौबो दं होननानै बुंनो गोनां जायो। नोंथाङा जोबोद मोजां फिननायखौ लाबोदों। दा बेनि बेलायाव जोङो फोथायनांगोन मेगनजों नुवाब्लाबो, नङा होमबा? दा बेखौ नोंथाङा इसोरा दङ थारैनो, खिन्थु जों मेगनजों नुवाब्लाबो बेयो दं। बेयो नोंथांनि जुक्तिनि गेजेरजों जों बेखौ फोथायनो हायो। दा इसोरा थारैनो दंमारोब्ला जों बेखौ माबोरै मोननो हागोन आरो जों मा मावनांगोन? गिबियावनो इसोरखौ जोङो सिबिनांगोन। सिबिनायाव ओरैबायदि सिबिनांगोन, स्तुति प्रार्थना उपासना होननाय दं।
सिगां स्तुति खालामनांगोन स्तुति माने इसोरनि गुन गायनाय इसोरनि गुनखौ बरनायनाय बिनि उनाव इसोरनाव मा लुबैयो एबा संसारनि मोजां लुबैयो गावनि मोजां लुबैयो जिब जिबिनि मोजां लुबैयो बेखौ नों इसोरनाव हास्थायनानै बिना लानो हानांगोन प्रार्थना खालामनांगोन प्रार्थना बेनो नाथाय उपासनाया ओरैलाय इसोरजों खाथियाव थाफानाय इसोरजों खाथियाव थाफानो हायोबानो गासिबो दुर्गुन दुर्बेबहारफ्रा गोजान जायो ओंखायनो जों स्तुति प्रार्थना उपासना होननाय मोनथाम बुस्थुखौ खालामनांगौ जायो आच्छा बेखौ जोङो माबोरै खालामगोन मा मावनांगोन बेखौ खालामनोब्ला बेखौ मावनोब्ला जोङो जोंहा गोसोआवथ' फैखाबाय सिगां जों इसोरखौ स्तुति खालामबाय बिनिफ्राय दा खालामसै प्रार्थना किन्तु बेखौ बे मोनथाम बुस्थुखौ खालामनो थाङोब्ला जोंहा आत्मिक शारीरिक मानसिक गासिबो गोथार खालामजोबग्रोनांगौ जायो बेखौ गासिबो गोथार खालामजोबखांनायनि उनावसो जों इसोरखौ गाबज्रिनो गेबेंनो लोगोआव मोनसे कर्म मावनांगोन जोंनि आत्मिकखौ जों फोसाबनोब्ला जोंनि शारीरिक फोसाबनोब्ला मानसिक फोसाबनोब्ला मोनसे खामानि कर्म मावनांगोन बे कर्मआ जाबाय जोंनि ब्रह्मनि हिसाबैबा यज्ञाहुति यज्ञाहुतिजों नोंथां बुंदों ब्रह्मनिब्ला होननानै बेलेगा मावनो हाया नामा बेखौ बयबो हायो आच्छा दा ब्रह्म शास्त्रआव मोनो यज्ञखौ ओंखायनो ब्रह्मनिब्ला होननाय जादों आरो नाथाय बेखौ मावनोब्ला बयबो हायो बयबो मावजायो इसोर सिबिनायाव जों सिगां गावनि आत्मिक गावनि मानसिक गावनि शारीरिक बेखौ गोथार खालामजोबग्रोनांगोन फोसाबजोबखांनायनि उनाव जों इसोरनि गुन गायदो इसोरखौ आरज गाबदो आरो इसोरजों लोगोआव थाफादो होमबानो जोंनि इसोर सिबिनायनि जिथु खामानि बे जानानै फैयो बेखौ एसे गेबेङै फोरमायगोन नामा जग्यनि खोथा बुंदों नोंथाङा जोङो जग्यखौ मा रोखोमै जोङो आवगायगोन जग्यनि तात्पर्यफोरखौ एसे फोरमायगोन नामा जग्यआव कर्म होनदों जग्यआ कर्मबो जायो जग्य कर्मआव सिगां जोङो जग्यनि कुन्ड बानायनांगोन कुन्ड बानायनानै जोंहा बेयाव मा बेसाद होनांगोन बेसादा दङ जोंहा मेवा प्रसाद सुगन्धि प्रसाद आरो स्वरूप प्रसाद बे मोनथामखौ जमा खालामनानै जोङो अराव एबा जग्यआव होनांगोन बे जग्यआव बे बुस्थुखौ होबानो बे जग्यनि जिथु गुन बे गुना गासिबो नोंथांनि एबा संसारनि बयनिबो मानसिक आध्यात्मिक शारीरिक दुर्गुनफोरखौ जायखारहोयो बेखौ जायखारखांहोनो हाब्लानो जोंहा बै स्तुति प्रार्थना उपासना जानानै फैयो आबुङै जायो गोबां शास्त्र बिजाबफोराव जोङो नुनो मोनबोदों माने जग्यआनो प्रधान संसारनि आदियावनो बे जग्यखौ जिउ जिबिनि मुलुगनि सुबुं माहारिनो बा जिउ जिबिखौ खांनो थाखाय संसार सोरजिनायावनो जग्यखौबो सोरजिफाखादों होननानै भगवत गीताफ्रावबो लिरनाय दङ दा जोङो गुबै गोजोनखौ मोननोब्ला जग्य कर्मखौ जोङो माबायदि मावलांनांगोन जोङो माबादिथ' नंला जोंहा बेखौ मावथारनां खामानि होननानै जों साननानै लानांगोन बेवहाय जोंहा बे मावनाय खामानियाव जोंनि संसार जानायनि खामानिनि जेबो खहा जाया जेरै फुङाव नों उन्दुनायनिफ्राय सिखारनानै दुगैबाय बे जग्याहुतिनि खामानिखौ मावबाय जग्याहुतिनि खामानि जोब्बासो जोङो जोंनि संसार जानायनि जिथु गथ' गथाय नाहा मैहा थांनाय दुब्लियाव थांनाय बायदियाव थांनाय बेफोर खामानिया जाना फैयो किन्तु सिखारग्रो रावबो थांग्रोआ ओंखायनो बेफोराव थांनायनि सिगां जग्य कर्मखौ मावोबा नोंनि
थांगोननि खामानियाबो जाहैगोन फारसेथिं इसोर खुलुमनायनि खामानियाबो जाफुंगोन बेबादि जायो ओमफ्राय बिथिं नोंहा संसार जानायनि जिथु खामानिमोन गथ' गथायखौ लानानै नोंनि जेसेबां संसार जानायनि खामानि दं बेखौ सानसे मानि मावबाय सानसे मानि मावखांनानै उनाव साना हाबनोसै जेला नोंहा खामानिया जोब्बाय बेफोर संसार जानायनि खामानि जोब्बाय होमबा बे संसार जानायनि खामानि मावखांनायनि उनाव नों जेब्ला जिरायसै खामानिनिफ्राय नोंहा रेहाय मोनबाय रेहाय मोननैसैयाव नोङो दुगैदोलाय बिलिफां समाव बे जग्यावहाय कर्मखौ मावदोलाय होमबानो आरो हरनि खामानि नोंहा जानानै फैसिगोनलाय इसोरखौ सिबियोब्ला जाहाथे हरावबो मोजाङै आलो गोजोन उन्दुनो हाथों जेबो निदान खैफोद जाफैथों आरो आंजों इसोरा अराय सम रायलायबाय थाथों बेबादि जानानै बे भाबा थानांगोन दा नोंथाङा जोबोर मोजां बाथ्राखौनो बुंलांबाय गृहस्थ जानानैब्लाबो जोङो धोरोमखौ माबायदि सिबिनांगौ बेनि सायाव एसे गेबेङै नोंथाङा फोरमायबाय आच्छा बुंनो थाङोबा शास्त्रआवथ' गृहस्थ आश्रमासो देरसिन सन्यास आश्रमनिख्रुइबो गृहस्थ आश्रमा देरसिन जायखौ माबोरै देरसिन होनबा गृहस्थ आश्रमाव बिदि फिसाखौ लानानै कर्म मावनायजों लोगोसे इसोरखौबो सिबिफानाय जायो जोंहा एक गुलि दुइ सिखार जायो सन्यास आश्रमाव थाङोबा मात्र इसोर सिबिनायल' जाहैयो गृहस्थ आश्रमाव गृह न'खर दानानै बिसि फिसा लानानै संसारनि खामानि मावनायजों लोगोसे नोंनि इसोर सिबिनायनि जिथु खान्थि खामानि बेबो जानानै फैफायो आच्छा मोनसे खोथा गोनां सोंथि मोनसे सोंनो सानदों जग्यआव होनाय जिथु प्रसाद द्रय्यफोर बेखौ एसेबां मोजां आरो बिराद बेसेन गोसा बेफोर मुवाफोरा दा बेखौ अराव मानो सावगारो बेफोर बुस्थुखौ बेफोरखौ जाब्लाथ' बहुद देहानि मोजां जागोन बेखौ मानो सावनानै गारनाय जायो सावगारनाय जायो मानो अबयसे बे खोथायाव बेखौ सावगार जानाय होना जोंनि नुनायावसो बियो सावगार जानाय जायो नंगौ खोथाया नंगौ जायोबा मोजां जायो खोथाया नंगौ जायोबा नाथाय सासे बेक्तिहाल' मोजां जायो नाथाय सावोबा संसाराव बयबो मोनो जेरै मुवा बेसादखौ जों अराव सावबाय बे अराव सावजानाय मुवा बेसादा महरासो खामदों नाथाय बिनि गुना खामाखै बिनि गुना बारजों लोगोसे बिरबायनानै जेराव जेराव गोसारनांगौ जेराव गावथानांगौ जेराव थाहैनांगौ जि खामानि मावनांगौ बेफोर खामानिखौ मावो बै गुनफ्रा जेरैहाय फानलु गोरान होनदोंमोन फानलु गोरान सावोबा फानलु महरा फानलुआ सावजाबाय नाथाय फानलुनि गुन जिथु गोसा आलौनाय बे गुना मालाबाबो खामजायाखै बियो बारजों बिरबायनानै थायो बेबादिनो गासिबो यज्ञाहुतिनि द्रव्यफोर बे द्रव्यनि गुना खामनायनि उखुन्दैजों जेरावबो संसाराव बारजों थाफानानै बारनि मैलाफोरखौ सोदाङो मोजां मोननायफ्रा मोदोमनायबा मोदोमनाय गोसोआव गोजोननाय लाबोनोसै जिउसाफोर फुथारनांगौबा जिउसाखौ फुथारनोसै बहाबा हाबहैनांगौबा बे गुनाव हाबहैसिगोन बेसादाव बेबादि जिथु द्रव्यमोन सावजादोंमोन बे द्रव्यनि गुना जेरावबो गोसारो खिन्थु बियो खामाखै बेबादिनो जायो बे यज्ञनि गुना मोनब्रै आथोननि जिबिफोरनि थाखाय मोजां मावो बेनि सायाव एसे फोरमायगोन नामा जेब्रै मोनब्रै आथोन जिबि होनदों बेयाव फैयो उरन बुरन भुरन गजन उरन माने बिरबाय उरन बुरन गजन ब्रह्मन माने लोहाबग्रा भुरन माने बेरायग्रा गजन माने रजग्रा भुरन भ्रमणबो होनो दै माबा भ्रमणखौनो भुरनबो होनो आच्छा
मा जोंनि जग्याहुतिनि जिथु फिथाइ बे मोनब्रै जिबिनि माबादि मोजां जायो होनोब्ला जेनेबा हमनानै लादो जोंहा लैथोनिफ्राय दैया खफ' जानानै जोमै जायो जोमैनिफ्राय अखा जायो बे अखायानो फिन दंग'जों बोहैनानै लैथोआव थांफिनो खिन्थु बै लैथोनि दैया बेयाव बिरबायनाय जिथु बुहुमाव गोबां पलिउसन गेब्रेंनाय बुस्थुफोर दं बे गेब्रेंनायाव जोमै जानानै अखाजों सिरिनानै दंग'जों बोहैनानै लैथोआव थाङोब्ला बै बाराव गेब्रें जानाय जिथु जिउसाफोर दं बेयो लैथोआव मोनहैयो ओंखायनो लैथोनि दैया गाज्रि जायो बे लैथोनि दैया गोथार नङाबा लैथोआव थानाय जिबिफ्राबो गासिबो नोरजिया जाजोबो ओंखायनो जोङो बुहुमखौनो गोथार खालामग्रोआबा लैथोआव थानायानो होन जोंनि जगतनि बे मिथिंगायाव हाजोआव गुदुङाव थानायानो होन बिरग्रायानो होन गासिबो बारखौ गोथार खालामाबा गासिबो मोनब्रै आथोननि जिबिया नोरजिया जाजोबो ओंखायनो जों सिगां बारखौ सोदांग्रोनांगौ जायो बारखौ सोदांग्रोआबा जोंनि संसाराव थानाय जिब जिबिया गासिबो नोरजिया थामहिनबा उनाव जोबस्रांनायनि लामायाव फैयो ओंखायनो सिगां जोङो बे बारखौ बुहुमनि जिथु पलिउसन बेफोरखौ फोथारस्रां संशोधन खालामग्रोनांगौ जायो ओंखायनो जोंनि बै यज्ञनि द्रव्य जिथु जों सावगारदोंमोन बै सावगार जानाय गुनफ्रा बै बाराव बिरबायनानै बारनि जेसेबां दुर्गन्ध दंमोन दुर्गन्धखौ बियो संशोधन खालामबाय नाश खालामबाय बारखौ गोदान बार होबाय गोथार बार होबाय ओमफ्राय दैखौबो गोथार खालामबाय हाखौबो गोथार खालामबाय गासिबो दंफां लाइफां गोथार खालामबाय बेखौनो बै ब्रै आथोन जिबिया बेमार आजार बारग'जोब्बाय आरो बेबादि यज्ञाहुतिनि जिथु सावगार जानाय होनदों सावगार जानायनि गुनफ्रा संसारनि बार मैलाखौ गोथार खालामो बे गोथार जाबानो गासिबो जिब जिबा गोथार जाबाय गोथारै जों बेमार आजार गैयाजासे थांना थानाय सुखु गोजोनै बेबादिनो आरो दा शास्त्रआव दिन्थिनाय बायदि बिथाङा जोबोर गेबेङैनो दिनैनि बे आयदायाव जोंनो फोरमायथिबाय थारैनो यज्ञनि गेजेरजों जोंनि बे यज्ञआव होनाय मुवा बेसादफोरा ओरैनो थांगारा आरो बियो जोबोर गोख्रैयै बारमण्डलाव गोसारनानै जोंनि देहा मोदोम गोसो जिउ सोलेर गासैखौबो सोदांनानै मिथिंगायाव साग्लोबनाय ब्रै आथोन जिबिफोरनि मोजां मावो बेमार आजारनिफ्राय रैखा खालामो बेफोर खोथाफोरखौ बिथां गेदेमाया जोंनो जोबोर गेबेङैनो खेंफोरथिलांबाय दिनैनि बे आयदायाव नोंथांमोन नायगिरि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ फिन बावहरनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मानिनां गेदेमा बिथां दरंसिं नार्जारिखौ गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानैब्लाबो जोंनि बे सावरायनायाव दान्दिसे सम होनायनि थाखाय गेदेमा बिथांनिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आरो जोंनि बे ब्रह्म गियान चेनेलनि जानानै जासिहरग्रोनाय जाबाय खुलुमबाय परम ब्रह्म ज्योतिस्वरूप